आदा अबाव थांनो नागिरदों? सकआवनो माखासे थांना फैनि र' बिनानाव। मा लायनो थांनो नागिरदों आदा? माथो लायबावनो फैसायानो गैला। बेखौनोथ' आदा आइनि बेमारावनो थांजोब्बाय दा मानसियाबो गैला थैबाय। बिदिनो आरो सारादुआवबो फैसा थांबाय न'खौबो लुनो हाला न'आनो आद्रासो जाना थाबाय। माथो बुंबावनो आरो बिनानाव जेथिंबो गाज्रि। नोमबाजैयाबो बेमार जाबाय थायो आइयाबो बेमार जायै जायैनो थैबाय। नाया नङा गोबां नायबायबो ओरैनो फैसाया थांगारबाय ओमफ्राय मानसियानो हामासै। औलै आदा माथो जेथिंबो गाज्रि जागासिनो जोंफोरनि न'आलाय। सोरनि नोजोर नांखो बिथिंजाय नाफियाबो गैला आइयाबो गैला आंना हौवायाबो थैबाय बाजैयाबो बेमार जाबाय थायो। दा आरो बे सासे गुमा खफ्रिखौबो गिबाय थायो आङो। बाहेरावनो थांबाय थायो गिनायसो मोनबाय आङो। बेबो जुदि मायबा मोनसे जानांगौबा आं फाग्लि जागोनलै आदा। दे गोसोखौ हमथाना था बिनानाव जेबो जाया दे बियो। मानसियानो न'आव थाया बाथ्राबो लाया हर गेजेर गेजेरावनो गिदिंलाबायो। आइलै आङो सकआव थांना फैनि माबा फैसा हरनाय दङबा। फैसा गैया आंनिया फैसा गैया। फैसाफोरखौनो नांगौबाबो मोनला ओइ आमाय नोंनाव दङबा हरनाय। गैयालै थाइसेबो गैया बिदिनो सकआव थांनो नागिरदों आङो। बेसेबा फंफ्लासो जाना दङ आङो। नोंसिनाबा खालि फैसा गैया गैया लथार। गुमा खफ्रि अबाव फैसा मोनबाय थानो? नुवाखै आबैनि बेमारावनो बेसेबा थांबाय आरो नोंसा आनैयाबो बेमार जाबाय थायो नुवाखै? आमायालाय अबाव मोनबाय थानो? दा नुवाखै न'खौनो दिहुननो हाजोबासै। औलै भागिन फैसा थाबाथ' आङो नोंनो होखायो। माइफोरखौ फाननानै हाथाय खालामदोलै आमाय ओंखाम गोजा जाबाय थानोसै नामा बेफोरबायदिनो। माइया गैया नङा दंसाबसोयो माथो। सानफ्रोमबो मा बेलाय मैद्रु मुला आलु कबि इल'थारसै। ओइ बासिलाय आं बेफोरखौबा जानो। नाबो गैया बेदरबो गैया दाउदोबो गैया थै। गुमा खफ्रि माबायदि बाथ्रा बुं नोंलाय? माइफोरखौ फानबालाय माखौ जानांगौ जाखो? ओलै भागिन माइ फानबाथाय ओंखामखौनो मोनजानाय नङा। ओइ लोगो सासे लाङा दिनै ओंखाम गोरलैनि माबा फुजा नांनायबा होगोनलै बेयावनो ओंखाम जानो थांसै आं। थाब फै आबा थाब फै हर गेजेर जालायनाय थाबाय थानाङा मिथिबाय? बेसेबा बिखा ख्लाब ख्लाब मोनबाय थायो आङो नोंनि थाखाय। सासेयाथ' गोमाखाबायानो गोसोफोरखौनो इसेबो स्रांखौनो मोनलालै आदा मा जाबावनो। खालि गाज्रिल' जाबाय थायो जोंफोरनि न'खराव। आयै आफा अबाव थांखो नोंसोरो? आंनिया गोसोआव फैजोब्बाय आयै आफा। मायै मा जादों? आयै मा जादों फिसा बिथराय हो? आयै आंनि मुङा बिथराय नङा आंनि मुङा नापेसो। मा? सोर बुंनाय फिसा हा? रावबो बुङाखै आयै आंहा गासिबो गोसोआव फैजोब्बाय। आंनि मुङा नापेसो आरो आंनि आइनि मुङा खबाइस्रिसो। आंहा गासिखौबो गोसोआव फैजोब्बाय। नोंसोर आंखौ मानो थगायनायमोन? आंनि असे बिमा बिफाया नोंसोर नङा। नंगौ नोंसोर आंखौ बासायदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंसोरनिसिम। नाथाय नोंसोर आंनि बिमा बिफा नङा। नोंसोर आंखौ मानो थगायनायमोन? नोंसोर आंनि असे बिमा बिफा होननानै नोंसोर आंखौ थगायदोंमोन ना? खोनासं फिसा जोंफोर थगायनोथ' सानाखैमोन नाथाय जोंफोरहा रावबो फिसा फिसौ गैया। जोंफोर बोराय बुरै सानैल'। जेब्ला नोंखौ मोनदोंमोन अब्ला जोंफोर जोबोद खुसिमोन। मानो होनबा जोंफोर आगोलनिफ्रायनो गथ' फिसिनो नागिरबाय दंखायोमोन। थेवब्लाबो जोंफोर गिनानै फिसिनो लाबोआखैमोन। फिसिया नङा जोंफोर सानै गथ' फिसिदोंमोन नाथाय बिसोरो सानैबो थैलांदों सासे। बेनिखायसो जोंफोर फिसिनाय जाबावासै। किजानिबा फिसिनो लाबोबा आरो थैबावगोनसो साननानै फिसिनो लाबोआसै जोंफोर गिनानै। नाथाय जोंफोर बोराय बुरै सानैबो बेसेबा गथ' लुबैना दंखायोमोन। बेनि थाखायनो नोंखौ हगार हरनो बानानैनो जोंफोर आसल बाथ्राफोरखौ खिन्थायाखैमोन आइ। नाथाय आइ नोंखौ सोर बेफोरबायदि खालामामोन? जेब्ला जों नोंखौ मोनदोंमोन नोङो थैहां अबस्थाथारमोन आइ। औ मिथिगौ आङो गोसोआव फैजोब्बाय। आंखौ जायबा बुथारनो नाजादोंमोन बियो रावबो नङा। बियो आंनिनो असे बिदामोन गुमा खफ्रि। मा? नोंनि असे बिदामोन? नोंखौलाय मानो बुथारनो नाजादोंमोन बेलाय पापिया? आदाया मोजां नङा बियो फैसानि लबियाथारमोन। आदाया सासे गथ'खौ फानहरदोंमोन। ओमफ्राय आं बेफोर बाथ्राखौ मिथिनानै आइनो फन हरनो नागिरदोंमोन खिन्थाजोबदो होननानै। नाथाय आदाया बेयावनो उनथिंजाय फैनानै आंखौ रुवाजों देथारदों।
मा बे साला गुमा खफ्रि नामा बे एथ'ग्राब गाज्रि गाज्रिथार आदाया नाथाय दिनै आङो नोंसोर सानैनि थाखायसो थांनानै दङ आयै आफा आङो न'आव थांसै आंखौ नोंसोरो गाज्रि मोननाङा नाथाय आंहाबो असे बिमा दङना न' दङ आं थांगोन नोंसोरो आंखौ गाज्रि मोननाङा लागिबा आङो सम सम नोंसोरनाव फैबाय थागोन आंखौ गाज्रि दामोन आं बै आदाखौ साजाबो होनांगौ आयाथ' आदाखौ बेसेबां मोजां सानबाय दङ आंनि दायनिगिरिखौ गुबुनफोरखौसो सानबाय दङ बेल' नङा गासैबो नाथाय आङो गुमा खफ्रि आदाखौ जेल जाहोथारगोन आइनो खिन्थाहैजोबनोसै आङो आयाथ' बेखौ नागारनायाव गैखाया नागारनायाव गैया आं बेखौ बिदाबाबो नागारा बियो आंखौ बिदा जानानै आंखौ बुथारनो नागिरदोंमोन बेफोरबायदि बिदा नाङा आंनो दे नायै आफा थांसै आं दानो थांगोन नोङो हारसिं थांगोन आरो आयै आंना गामिया एसेबांबो गोजान नङा गंब्रै गंबासो गामि बारबानो मोनखागोन नाथाय नोंखौ बै नोंसा आदाया जुदि नुनानै आरो बुथारबावनो नागिरोबा मा जागोन हाया आयै बियो आंखौ बुथारनो हाया बै मानसिफोरनि गेजेराव बोरै बुथारनो हानो आयै आफा थाथ' आं मालाबा फैबावगोन दे सिगाङावनो आङो बै दायनिगिरिखौ साजा हैनो थांसै थाथ' आंनि आइ बिथराया थांबाय आंखौ नागारनानै ओइ बिफा सोरनि मोखां नायनानै थांनानै थाबावनांगौ जाखो जोंफोरलाय बिनि अनगा आं बोरै थांना थानो बिफा मानो गोसोआव फैनांगौ दा जोंफोरखौ नागारना थांबाय जोरा बिमा दागाब हाजारबाबो बे जोंफोरनि फिसा नङा मालाय बिहा बिमा असे दङ बिफा असे दङ थांथो दे बिमा बियो फैबावगोन ना बुंना गालांखादोंआनो माथो मालाबा फैगोन होननानै आरो दायनिगिरिखौ साजा होनांगौ थांथो बेफोरबायदि पापि मानसिफोरा बे दुनियाव थाना जेबो लाब गैया आंनि बाबा बेखौ दा बुग्लि बुसिन बुनानै बुथारनांगौसो बिनानावखौ देथारग्रा मानसि फानग्रा बियो बेफोरबायदि मानसिफोरनिया ना थांना थानो जेबो मोन्थायानो गैखाया मोनथिला आरो बुजिरोङि सानैया मालादि न'आव फैगोन नागारना थांनोनो गोसो गैयामोन आङो नाथाय माथो खालामबावनो आरो थाबाय थानोबो हायाना न' जमुना औ हाया थर' आब' हाबा जाखांनायनि उनाव हिनजावफोरनि न'आ हौवानि न'आसो न' बिमा बिफानि न'आ न'आव थाबाय थाया न' आब' औ नंगौथ' आरो बेनि थाखायथ' आं बुंबायना थाबाय थानो हाया होननानै बेखौनो दा लासि मोनबाय माने गाज्रि मोनदों लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ गुसुंद्राय जाबाय दे मानोना आंना लोमजानाया हामाखै आरोना मुलि जाबाबो हामाखै मोनथिला आरो मा जायो गाबोन जुदि हामाबा आङो डक्टरनाव थांगोन आरो जुदि मुलि जानायनि उनाव गाबोन हामोबाथाय भिडिअ'खौ गोलाव लाबोनो नाजागोन आरोना दिनै ओरैनो जाबा राजा ससेल' बानायना दोनबाय आरोना एकदम खर'आ सागासिनो गुदुं जादों खर'आनो दांना नायबाथाय एकदम गुदुं आरोना खर'आनो बिखुङाबो बिराद गुदुंथार गाबोन जुदि लोमजानाया मोजां जामारोबा आङो गाबोन एसे हिट बानायगोन आरोना नोंथांमोना गाबोननि एपिसडखौ नायनानै हिट मोननोबो हानाय आरोना आंनिबा दिनैनो बानायनो सानदोंमोन नाथाय दिनै बानायनो हायासै आरोना नै ससे बानायनायावनो एकदम हाया मोनथारबाय आङो ओंखामानो खुहाबथाराखै लोगोफोर ओंखामखौनो जानो हायाखै आं मोजाङै एकदम आंना लोमजाबाथाय बिदिनो लोगोफोर मुलि जाबाबो हामनो नागिरा मोनथिला आरो गाबोनबा मा जायो इसोरनि अननायाव जुदि हामोबा गाबोन गोलावै लाबोगोन दे लोगोफोर ओंखारबायानो नोंसोर थांनो औलै मादै दा थाङाबाबो जायाना मादै नोंसानाव अमा आरो बोरमाखौ लांना दोनहैदो आङो गुन्दै बायनो फैसा होलांगोन दे नाथाय मादै नोङो अमाखौ आरो बोरमाखौ फाननाङा दे आङो लांफैगोन र' सम मोनबाथाय लांफैगोन आङो गारि भारा खालामनानै लांफैगोन दुन्द्रा थाथ' दे थांसै आङो नोंसा गुमैलानि न'आव थांसै बेयाव थाबाय थाबाबो जायाना नों मादै लानाव न'आव थाथ' दे आं नोंखौ लांफैगोन रोङा मादै माथो बुजि मोनजोबो अमाबाबो थाङाबाबो जाया आं लांफैगोन दे लांफैगोन दुन्द्रा नों आरो नानि दे लोगो जाना था मालाय सानैबो लोगो थार बोरमाबाबो अमाबाबो दिल्लु मोना फाननो होदों बेखौ बोरै फाननो नुवाखै मानो बोरै बुजि मोनो आंखौ थांनो होलायाखै बेनिफ्रायनो बेखौ फाना होननानै फिसिखादों आङो गावसोराबो फाना होननानै फिसिखादोंमोन मादै दायो दुन्द्रामोनखौ लांदे दुन्द्रा आरो नानिखौ दा जोंफोर थांसै गोबाव जाबाय
थांसै दे टुनट्रा थाथ' नों मादैदो थाथ' मादैयाबो नोंखौ अनगोन आं बायसिनो थाव गोथाव होगोन नोंनो दे होनबा मादै थाथ'दो थांसै जोंफोरो औ दे थां मोजाङै थांबानो जाबाय औ मादै टुनट्रानो मोजाङै आदार होदे आरो थाम्फै खारग्रा धुपखौबो लागायना होदे दे जागोन दे ओइ टुनट्रा आयौ थांबायसो माथो नंमारगौहाय मा मानसि बायदि बुजिमोनो बे अमायालाय आयौ नायनाय बोरै उन उन खारफादों माबोरै खारलां नोंसोरो आयौ आङो दिरुं लायनो खाथाबनो खानानै दोनखानांसिगोन बेखौ